हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ आवरायना होनो आखाइयाव लानाय जादों आरो बे खन्थाइखौ खोमथा बर' बिथाङा आंनिसिम फरायथिनानै फोसावना होनो थाखाय बुंहरनायलाय आं बेखौ आखाइयाव लानाय जादों आरो बे खन्थाइनि मुङानो जादों मोन्थाइ। दा बिथाङा मोन्थाइ एबा राइट्स खन्थाइनि गेजेरजों जोंनि गेजेराव मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लागोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय। आङो सिगाङावनो फरायखांखाबाय, बेनिखायनो बिथांनि खन्थाइनि गुमुरखौ आं मिन्थिबाय आरो बिथांनि खन्थाइयाव जोबोद गोथौ सानस्रि हाबनानै दं, जाय नोंथांमोननि साफ्रोमबो मिथिनो गोनां बेयाव दङ आरो गोबां थुलुंगानाय जोङो मोननो हागोन बेखौ आङो आसा खालामदों। बेखायनो बिथांनि खन्थाइखौबो फरायथिनानै फोसावनो सिगांनाय जाबाय। दा फैदो अब्ला खोमथा बर' बिथांनि बे मोन्थाइ खन्थाइखौ खोनासंना लादिनि। फार्स्टआव मोन्थाइ, जायखौ इंराजियाव बिथाङा बुंदों राइट। मुलुगाव जोनोम लानायनिफ्रायनो बयहाबो मोन्थाइया थाखायो। नोंनि मावनाय, नोंनि नाजानायाव, नोंनि गाननायाव, नोंनि जोमनायाव रावहाबो हेंथा होनो जेबो मोन्थाइ गैया। बियो गावनि निजा बानबुंथि। थेवबो खायफा गोहोगोरा सुबुंफोरा गावनि बोलो आरो सोलोजों एसे गाहाय थाखोनि सुबुंखौ, गावनिख्रुइ नेहाथसिनखौ दबथायनो नाजानाया बियो सोलिगासिनो थानायखा। नाथाय बेखौ सोलायनायनि सम फैबाय। जों माब्लाबाबो मालायनि आथिं सिङाव थाया। जों जोंनि मोन्थाइनि थाखाय सोमावसारगोन, बोलोजों नङाब्ला सोलोजों, थुंग्रिजों नङाब्ला खोलोमनि गोहोजों। बेयो न' सिङाव हाबसोना थानायनि, न'खरनि मायायाव आन्दायना थानायनि सम नङा। मानोना मोन्थाइया सोरनिबा सिङाव थाया, जाथि, दोहोरोम, हारिनि सायाव बिजिर जाया। जों बयबो समान, समान मोन्थाइ दं सिमां नुनायनि आरो बेखौ जाफुंसारहोनायनि। दा बेखिनियावनो बिथांनि खन्थाइया जोब्बाय आरो बे खन्थाइखौ जोङो फरायनानै गोबाङानो थुलुंगानाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो मोजां मोनदों जानांगौ खोनानानै। जोंखौ माबादि मोन्थाइनि सायाव लानानै बा मोन्थाइखौ लानानै जोंखौ माबोरै जुजिनांगौ बिथाङा बेखौ जोंनो थुलुंगानायनि गेजेरजों फोरमायहरबाय। दा बेखायनो नोंथांमोना आसा खालामो मोजां मोनदों। सेयार खालामनानै हो बिथांनि खन्थाइखौ बयबो, जाहाथे खोनासंनानै मोजां मोनो आरो माबा मोनसे नलेज लानो हायो, लोगोसे बिथां खन्थाइगिरियाबो थुलुंगानाय मोननो हायो। दा बेखौनो मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।